हेलो लोगोफोर बड' टेक्न'लजि इउटुब चेनेलाव बयखौबो बरायनाय जाबाय। दा नोंथांमोना सानदों जानो हागौ दिनैनि गोदान भिडिअ'आ मा होननानै। अन्नानै लोगोफोर भिडिअ'खौ नायनायनि सिगां गाहायनि साबस्क्राइब बटनाव थुनानै हो आरो लाइक खालाम। दानिया फैदो गुबै आयदायाव। दा लोगोफोर नोंसोर मिन्थिया जानो हागौ इन्टारनेट इउज खालामनायनि माखासे गोरोन्थि थालांनायफोरखौ। दानि मुगायाव गोबां मानसिफ्रानो इन्टारनेटखौ इउज खालामो नङा होमबा लोगोफोर। दा बिनि गेजेरावबो माखासे गोरोन्थिफोरबो थालाङो। आं बे गोरोन्थिफोरनि सायाव बे भिडिअ'खौ बानायनाय जादों। नोंसोर मिथिगौना लोगोफोर इन्टारनेट ब्राउजिं खालामनायनि सिगां बा स्मार्टफन, लेपटप, कम्पिउटार बेफोराव जों इन्टारनेटखौ इउज खालामनाय जायो। इन्टारनेटनि अनगायै जोंनि मबाइल फन, लेपटप जेबो खामानियावनो गैया बायदि होनजायो बा माबा मोनसे बाकसफोर बायदिसो बुंजायो। दा बेयावनो जों इन्टारनेटआव माबा मोनसे सार्च खालामोब्ला बा माबा मोनसे नायोब्ला जायखिजाया ससियेल नेटवार्किं इउज खालामोब्ला अनलाइन ट्रेन्जेक्सन खालामो, पेमेन्ट खालामो, जायखिजाया बेफोरखौ जोङो एन्ड्रइड मबाइल नङाब्ला लेपटप कम्पिउटारफोराव इउज खालामनाय जायो। दा बेफोरबायदि इउज खालामनायाव जोंहा माखासे फिसा फिसा गोरोन्थिफोर थालांनो हायो। दा बेनि थाखायनो जों बेफोरबायदि गोरोन्थिखौ माब्लाबाबो खालामनो नाङा, नङाब्ला जोङो फस्थायनांगोन बा हाखराव गाब्रगोन। दा लोगोफोर जोङो एसे हुसियार जानांगौ दि इन्टारनेटखौ बाहायनाय समाव। दा बेखौनो मिथिनो लुबैदोंबा भिडिअ'खौ जोबजासिम नायजोबनो थाखाय गुरैयै खावलायनाय जाबाय। दा बयनिख्रुइ गिबिसिन गोरोन्थिखौ नायोब्ला गोबां बांसिन मानसिफ्रानो इन्टारनेट इउज खालामनायनि सोमोन्दै बांद्राय मिथिया। बेयावहाय HTTP आरो HTTPS नि गेजेराव मा फाराग थायो बेखौ मिथिनांगौआ। दा बेयावहाय नोंसोर नुदों जानो हागौ अनलाइन ट्रेन्जेक्सन खालामनाय, पेमेन्ट खालामनाय बा माबा मोनसे फर्म फिलआप खालामनायावहाय गोजौआवहाय नुनो मोननाय जायो। दा बेवहाय मोननै वेबसाइट मोननाय जायो। मोनसेया जाबाय HTTP आरो मोनसेया जाहैबाय HTTPS। दा बेखौ मिथिनांगौआ जों बयनिबो थाखाय जोबोद गोनां आरो गोनांथार। दा HTTP नि फुल फर्मआनो जाहैबाय हाइपार टेक्स्ट ट्रान्सफार प्रट'कल आरो HTTPS नि फुल फर्मआनो जाहैबाय हाइपार टेक्स्ट ट्रान्सफार प्रट'कल सिकिउर्ड। बेखौ जेब्लायबो नोजोराव होबाय था। नों माब्लाबा समाव माबा मोनसे नायोब्ला बा माबा मोनसे ट्रेन्जेक्सन खालामोब्ला बा पेमेन्ट खालामोब्ला बेखौ जेब्लायबो नोजोराव होनायखौ दाबाव। गोजौआव HTTPS थाथारनांगोन, होमब्लासो नोंनि वेबसाइटआ सिकिउर्ड जागोन। आरो बोरैबाफोर HTTP वेबसाइटआव नोङो वेबसाइटखौ खुलियोबा बा माबा मोनसे ट्रेन्जेक्सन, पेमेन्ट, अनलाइन फर्म फिलआप, रेजिस्ट्रेसन बा माबा मोनसे नोंनि डिटेल्सफोरखौ होयोब्ला बेवहाय हेकार्सफोरा गोरलैयैनो नोंनि डिटेल्स एबा इनफरमेसनफोरखौ गोरलैयैनो खावनानै लानो हायो एबा मिथिनो हायो। बेवहाय नोंहा मा जादों मा जायाखै नों जेबो पात्ताखौनो मोननाय नङा। माला खावदों, माला लांदों, माला नोंनि इनफरमेसनखौ मिथिदों बेखौ जेबो नों पात्ताखौनो मोननाय नङा। बेफोरबायदि इनफरमेसन डिटेल्सफोरखौ खावनानै हेकार्सफोरा माखासे मिसइउज खामानिफोरावबो बाहायनो हागौ। बेनिखायनो लोगोफोर HTTPS वेबसाइटआवहाय ट्रेन्जेक्सन, पेमेन्ट बा माबाफोर कलेजनि फर्म फिलआप, रेजिस्ट्रेसन बेफोरखौ HTTPS वेबसाइटआवनो इउज खालाम होननानै आं बयखौबो खावलायो। दानिया फैदो सेकेन्ड मिस्टेक। बे मिस्टेकआ मा बेखौ मिथिनो लुगैदोंना लोगोफोर? बे मिस्टेक एबा गोरोन्थियानो जाहैबाय फेसबुक इउज खालामनायनि गोरोन्थि। लोगोफोर नोंसोर नुदों जानो हागौ माब्लाबा समाव फेसबुकआव माखासे पस्टफोर नुनो मोनो। बेयावहाय लोगोफोर माखासे फ्रेन्ड्स, फेमिलि, रिलेटिभफोर खालामनाय नुनो मोनो। बेयावहाय लोगोफोर नोंखौ बोरायबा माबायदि नुगोन आरो माबा नोंखौ बांसिन सोरबा मोजां मोनो नामा, 5 बोसोरनि उनावहाय नोंखौ माबायदि नुगोन, सोरबा नोंखौ मोजां मोनखोमानानै दं नामा, बेफोरबायदिनो बायदिसिना पस्ट नुलाबाय थायोना लोगोफोर। बेफोर मा लोगोफोर नोंसोर मिथिगौ ना? बेवहाय सरासनस्रायै बे लिंकआव थुयोब्ला लोगोफोर बा बे एप्लिकेसनाव थुयोब्ला माबा मोनसेथ' पारमिसन बियो ना लोगोफोर। बेयावनो जों लिंकआव थुनाय लोगो लोगोनो नोंनि इनफरमेसन, नोंनि डिटेल्स गासिबो बेफोरखौ बै जाय सफ्टवेयार डेभेलप खालामग्रा बा बे सफ्टवेयारखौ जाय बानायदोंमोन बेसोर गासिबो नोंनि डिटेल्स इनफरमेसनखौ गासिबो खावनानै सेस मिन्थिजोबनो हायो। बिदिनो बिसोरो आरो एन्सारखौबो हरफिनलायबावोसो। ओमफ्राय बेखौनो ओरैबायदि सानलायबावनोसैसो, हाब माथो आंलाय 5 बोसोरनि उनावलाय माथो सेंग्रायैनो थाथारगोनलाय, माथो आंखौलाय उमुगासो बिराद मोजां मोनोलाय। बेफोरबायदि एन्सारफोरखौ बिसोरो सेस हरफिनजोबो आरो। ओमफ्राय बेखौनो मोजां मोननानै गोबां मानसिफ्रा फेसबुकआव शेयार पस्ट खालामलायबावनोसैसो। बेनिखायनो लोगोफोर आं बुंनो सानो बेफोरबायदि थार्ड पार्टि एप्लिकेसनफोरनि लिंकआव थुनानै बेबायदि फेसबुकआव शेयार खालामनाया नोंनि इनफरमेसन आरो डिटेल्सफोरा गासैबो बैसोर डेभेलपारफोरनि आखायाव सौहैजोबो। बेनिखायनो लोगोफोर फेसबुकआव बेफोरबायदि बायदिसिना लिंकफोर फैयोब्ला बेखौ थुवालासिनो बेनिफ्राय आनज्रायनाया
गाहाम जागौ होननानै आं सानो। दानिया फैबावदो लोगोफोर आरोबाव गुबुन मोनसे गोरोन्थिनि सायाव। बे गोरोन्थिया मा लोगोफोर नोंसोर मिथिनो लुबैदों ना? थारैनो मिथिनो लुबैदों होननानै आं सानो। दा लोगोफोर नोंसोर बे गोरोन्थिखौ गोबां खालामबाय जानो हागौ। बेनिखायनो लोगोफोर एसे हुसियार जा होननानै आं बयखौबो गुरैयै खावलायदों। नोंनि एकाउन्टफोरा माब्लाबा समाव माबोरैबा हेक जाफ्लांनो हागौ। दा बेयाव गोरोन्थिया मा लोगोफोर आं लासै लासै खोन्थालांगासिनो। दा नोंथांमोना माबा मोनसे एकाउन्टफोर खुलियोबा बेवहाय इउजार आइडि आरो पासवार्ड होनांगौ जायो। दा बेफोर इउजार आइडि आरो पासवार्डफोरखौ गोबां सुबुंफ्रानो गोसोआव थाबाय थाया। हारे भाई एफा बुरजा पासवार्डखौ आं माबोरै गोसोआव लाबाय थानो, नङा होमबा लोगोफोर? बेवहाय गोबां सुबुंफ्रानो मा खालामो होमब्ला मोनसे वेबसाइट एबा ससियेल नेटवार्किंआव पासवार्डखौ होयो। आरोबाव बे पासवार्डखौनो दस्रा वेबसाइट नेटवार्किं वेबसाइटआवहाय बे सेम आइडि पासवार्डखौनो आरोबाव होबावनानै लायो। बेबायदिनो गोबां मानसिफोरा बे सेम आइडि पासवार्डखौनो दस्रा वेबसाइट आरो दस्रा ससियेल नेटवार्किंफोरावहाय बा रेजिस्ट्रेशन बायदिफोरावहाय बेखौनो होबाय थायो। बेबायदि मोनसेल' आइडि पासवार्डखौ सेम बेबायदि होबाय थायोब्ला लोगोफोर बोरैबा जुदि अबेबा मोनसे एकाउन्टआ हेक जायो बा नोंनि इनफरमेसन डिटेल्सखौ मिथियोब्ला नोंथांनि गासैबो एकाउन्टआ हेक जाजोबगोन। बेबायदि गोरोन्थिखौ गोबां सुबुंफ्रानो खालामो जायफोर माखासे टेक्न'लजिनि सोमोन्दै जेबोखौनो मिथिया। बेनिखायनो लोगोफोर बे बाथ्राखौ जेब्लायबो गोसोआव ला। बेनिखायनो लोगोफोर माबा मोनसे वेबसाइटआव बा माबा मोनसे ससियेल नेटवार्किं फेसबुक, टुइटार, इन्स्टाग्राम, जिमेल एकाउन्ट बायदि एकाउन्ट बानायोबा लोगोफोर पासवार्डखौ एसे सोलाय सोल' खालायोबा जोबोद मोजां जागोन होननानै आं सानो। दानिया फैदो लोगोफोर आरो गुबुन मोनसे गोरोन्थिनि सायाव। इन्टारनेटआव गावबा गावनि गोबां एकाउन्टफोर थायो। बेफोर एकाउन्टफोराव सोरबा भेरिफिकेसन खालामनानै लाया। जेरै वाट्सएप इनस्टल खालामोबा भेरिफिकेसन कड फैयो। बे कडआ मानो थाखाय फैनाय जायो नोंसोर मिथिगौना लोगोफोर? बियो गावबा गावनि सिकिउरिटिनि थाखाय सेन्ड खालामनानै सिकिउर खालामना होयो। बेनिखायनो लोगोफोर अबेबा माबा मोनसे एकाउन्ट खुलियोबा जिमेल एकाउन्ट, फेसबुक एकाउन्ट, टुइटार एकाउन्ट बायदि एकाउन्टफोर खुलियोब्ला गावनि फन नाम्बार एबा जिमेल आइडिजों भेरिफिकेसन खालामनानै लानाया गोनांथार। आरोबाव फै लोगोफोर गुबुन मोनसे गोरोन्थिनि सायाव। बे गोरोन्थिखौ बांसिन हिन्जाव मानसिफोरा खालामो। बे गोरोन्थिया मा होनोब्ला गावबा गावनि लकेसन शेयार खालामनाय। दानि जुगावथ' बांसिन मानसिफ्रानो फेसबुक ससियेल मिडियाफोरखौ बांसिन नायो। बेनि गेजेरावनो जों माब्लाबा समाव अबेबा थाङो, अहायबा बेरायो, अबेबा साहा लोंहैयो, फ्रेन्ड्स फेमिलिफोरजों एसे हेंआउट खालामहैयो। बेबायदि थासारियाव लाइभ लकेसनफोरखौ इन्टारनेटआव शेयार खालामनानै होयो। बेफोरबायदि लकेसन शेयार खालामनाय, लाइभ खालामनाय बेफोरखौ गार लोगोफोर। जानो हागौ बेफोरबायदि थासारियाव सोरबा नोंखौ नोजोर होदों, सोरबा गाज्रि नोजोरानो होदों, माबा मोनसे जानो हागौ। बिनि थाखायनो बेफोरबायदि लकेसन शेयार खालामनाय, लाइभ खालामनायखौ दाखालाम। नांगौबा नोङो बेरायना फैनानै स्टेटास होयो ना मा होयो बे उननि खोथा। बेनिखायनो लोगोफोर नोंनि लकेसनफोरखौ रावनोबो शेयार खालामालासिनो ससियेल मिडियाफोरावहाय शेयार खालामालासिनो गावबा गावनि लोगोफोरनोल' शेयार खालामनाया गाहाम जागोन। बिदिब्ला लोगोफोर आंनि बड' टेक्न'लजि इउटुब चेनेलनि भिडिअ'सफोरखौ नायनानै नोंथांमोना माबायदि मोनदों गाहायनि कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनानै बुंनो हागोन। आरो जोबनायाव खेबसेबाव आंनि बे बड' टेक्न'लजि इउटुब चेनेलखौ नोंथांमोना सापर्ट खालामगोन होननानै आं सानो। गोजोन्थों।